फैगौ उफ्रा बिसायख'थियाव सोर देरहागोन सोर जेनगोन फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव गावबा गावनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफ्राव फोसावदिंनो लानायखौ जों बे समाव नुनो मोनबाय थादों नंगौ उफ्रा बिसायख'थिखौ लानानै फोसावदिं हाबाफारिजों लोगोसे गुबुन दोलोनिफ्राय गुबुन दोलोआव बारस्लायनायखौ नुनो मोनदों बे समाव 3 नं सिडनी बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव सोर सोर रायजो राजाफ्रा सोर बिजाथिखौ देरहासार जाजानो लुगैयो एबा सोर बिजाथिखौ हास्थायो बे समाव जों बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारिनि ग्राउन्ड जिर' रिपर्टनि गेजेरजों मिथिना लानि फै जेनेबा इउपिपिएलआनो दा इउपिपिएलआनो मथामथि आं फैगोनखौ मा फैजानो लुगैदों आरो देरहानायाथ' माने सरकारानो इउपिपिएलखा नालाय इउपिपिएलआनो देरहागोन आं बेखौ आशा কাজ দিকে মানুষ মন কায় কি করে মই না জানো মোর হিসাবে মই তো বিজনেস করে খাও এতিয়া তো শান্তি পাইছো কোনো ডিস্টার্ব নাই বাজারত হ্যাঁ এখন ইলেকশন আগত আছিল কিন্তু এতে আরো বেশি হইছে আগত আছিল এতে বেশি হইছে কিন্তু এতে আমি কইছো এখন কায় কোত ভোট দিবে এটা তুমি কোন ইন্ডিভিজুয়াল ভাবে এই কারণে ইলেকশনের পিছতে কোয়া যাবে যে কোন পার্টি জিতব নাকি जोंनि सरकारा जिहेतु सोलायनायखौ लाबोबाय परिबर्तन लाबोबाय आरो डेभेलपआ बांसिन जाबाय आरो फरायसाफोरखौबो बहुत डेभेलप खालामबाय सोलोंथायावनो होन बिनिफ्राय आरो खेला दुलायावनो होन आरो माने निर्मल कुमारखौनो देरहाजानो लुबैयो आरो एक्चुअली আছে इउपिपिएल बेथ' जितिगौ नंगौ फैगौ 13 तारिख नभेम्बर खालि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिया बे समाव साननैसोल'सै बारा गोबाव गैलिया बे समाव जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो नैबे उफ्रा बिसायख'थियाव जिथुनाखि जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ देरहासार जाजानो लुगैयो रायजो राजाफ्रा जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो बे समाव जोङो मोनथिनानै लागोन दायो आं नैबे मोनसे दखानाव दं बे सान्तिपुर बाजारनि रायजो राजाफोरनाव जोङो मोनथिनानै लागोन बे समाव जोङो सासे बिदानिफ्राय जोङो फंनैसो जोङो बे समाव फैगौ जिथुनाखि उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ देरहासार जाजानो लुगैयो बिथांमोननिफ्राय जोङो फंनैसो जोङो मोनथिनानै लागोन फैगौ जिथुनाखि उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ देरहासार जाजानो लुगैयो बे समाव इउपिपिएल दोलोनिफ्राय निर्मल कुमार ब्रह्म आरो बिपिएफनिफ्राय सुब्रत कुमार बसुमतारी आरो कंग्रेस दोलोनिफ्राय सन्जिब औवारी बिथांमोना बे समाव बिजाथि हिसाबै बिजाथिलाय गथायखांनायनि उनाव बे बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ देरहासार जागोन गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ बरायनाय लाग्रोबाय दा फैगौ जा इलेक्सन बिसायख'थि बे बिसायख'थियाव जाहा माने जोङोथ' ओरैनो सिगांनि बायदि जों एसे मोजां दा साबसिनाव नुदों दा बे हिसाबै जोङो बांसिन माने इउपिपिएलआ दा सिगांनि सरकारा जेरैबायदि मावदों बिनिफ्राय एसे साबसिन मावनायखौ जों नुनो मोनदों एसे रायजो राजा हिसाबै दा बे बेलायाव जोङो माने जोङो इउपिपिएलखौनो जों बांसिन रायजो राजाफ्रा माने सापर्ट खालामो ओमफ्राय बिनि बेलायाव सिगांहाय बेफोरबायदि हाथाइ बाजारफ्राव जोङो माने एसे मा होनो एसे दावराव दावसिया एसे मेरला जायोमोन दा नुनानै थांबाय जोङो दा जों नुबाय माने दासिमाव सिगां समाव माने एसे दावराव दावसियानो जायोमोन हाथाइ बाजारफ्राव माने खारला खुरला जायोमोन ओमफ्राय दा बे बेलायाव माने गुबुन हारिफ्राबो बाजार खालामनो बा बाजार बेफार खालामफैनो एसे गिनाय थायोमोन दा दिनैनि समाव जोङो नुबाय माने गासैबो बाहाय जाथिनि जेन आदिबासि दं नेपालि ओमफ्राय गासै ओरै मुसलमानफोरनिफ्रायबो बेहाय बिजनेस खालामनो फैयो बा बेफार खालामनो फैयो दा बुंनो थाङोबा माने सिगांनिफ्राय दा एसे साबसिनाव जानानै दं आरो ओमफ्राय बे बेलायाव जोङो दा बेखौनो बुंनांगोन माने दा मावबाय थानायाव माने इउपिपिएल सरकारा एसे मोजाङैनो मावदों एसे सिगांनि सरकारनिफ्राय एसे साबसिन आरोना दा बेखिनियाव माने जों बुंनांगोन जे माने गुसुं सम दा इउपिपिएलआ सरकार सालायगासिनो दं ना बोसोरबायानो जाजोबाखै दा बेयाव जों एसे साबसिनखौनो इउपिपिएल सरकारनिखौ खामानि मावनायखौ जों नुदों आरो सोर बिजाथिखौ देरहासार जाजानो लुगैयो नैबे उफ्रा बिसायख'थियाव जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि ओरैनो र' आं नामखौ बावबाय इउपिपिएलनि हिसाबै इउपिपिएल दोलो एबा एनडिए हिसाबै निर्मल कुमार ब्रह्म
बिपिएफ हिसाबैहाय सुद्द कुमार बसुमतारी आरो कंग्रेस हिसाबैहाय सन्जय वारि बिथांमोन साथामनि गेजेराव दायो बेहाय बुंनांगोन जोंहा थारमाने सिगाङावबो जोंहा माबा हिसाबै माने जोंना इउपिपिएलआनो दंखायोमोन सार जयन्त दा बिनि बेलायावसो नैबे जोङो माने इउपिपिएलनिखौनो जों देरहाजानो लुबैयो जाहाथे बिथां जाय दा इलेक्सन गेलेगोन बियो देरहानानै जाहाथे जोंनि दिल्लीयाव गुवाहाटियाव थांनानै जाहाथे जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय माबा मोनसे आवाज होयो आरो जाहाथे माखासे मावनो गोनां खामानि दं नैबेफोर खामानिफोरखौ माने जयै दा बिजेपि प्लास इउपिपिएल नालाय दा बेयाव गासैबो बिसोरो ज' जानानै माने देरहानानै माने हारिनि बा जाथिनि बा गासै बे ओनसोलनि मोजां खामानिनि थाखाय जाहाथे माखासे खोथाफोरखौ दिल्लीयाव गुवाहाटियाव बुंहैनो हायो बेखिनिखौ जोङो माने निर्मल कुमारखौनो देरहाजानो लुबैयो आरो नंगौ फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जोङो सोर बिजाथिखौ रायजो राजाफ्रा देरहासार खालामगोन जोङो आरोबाव जोङो गुबुन सासेनिफ्राय आरो गुबुननिफ्राय जोङो मोनथिना लागोन जे फैगौ उफ्रा बिसायख'थियाव बे बिसायख'थियावहाय सोर बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय देरहासार जाजानो लुबैयो बिथांमोना जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो फंनैसो जोङो मोनथिना लागोन आहा 13 तारिखे निर्वाचन আছে এই নিৰ্বাচনত কোন পাৰ্টি জিকিব বুলি ভাবে এতিয়াতো এইটো এই 13 তাৰিখত কিবা আছে ইউপিপিএলৰ পৰা আছে হিন্দী হিচাপে নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম আছে বিপিএফ পৰা সুদ্দ কুমাৰ বসুমতাৰী কংগ্ৰেছত পৰা সঞ্জীৱ ৱাৰী কোন পাৰ্টি জিকিব বুলি ভাবে এইটোতো যে বৰ্তমান চৰকাৰ চলি আছে ইউপিপিএল সেইটো জিতিব কামটো এই আগতে ভালে কাম কৰিছে আগত চৰকাৰটো ইমান কিবা নাছিল ভাল নাছিল এতিয়া যোনটো প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰ এতিয়া ভাল কাম কৰি আছে এতিয়াতো শান্তি আছে আগত ইমান শান্তি নাছিল বাজাৰ বন্ধ থাকছিল এতিয়া বাজাৰ বন্ধ নাই খোলাই থাকে কেনেকুৱা আছিলে আগৰ দিনততো ক'ত ইমানতো সুখ শান্তি নাছিলে এতিয়া প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ হোৱাতে এতিয়া বহুত শান্তি আহিছে आरोबाव जोङो सासे बिथांनिफ्राय जोङो मोनथिना लागोन फैगौ उफ्रा बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ बिथाङा देरहासार जाजानो लुबैयो बा मोजां खामानि मावजानो लुबैयो होननानै जोङो बिथांनिफ्राय जोङो मोनथिना लागोन फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ लुबैयो खुलुमबाय रायजो राजाखौ गासिबो मानो होनब्ला नोंसिना मा रादाब बड'लेण्ड रादाब ना गुड निउस बड'लेण्ड बुब्लि सिगाङावनो आं बरायग्रोनाय लाग्रोबाय बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय ओमफ्राय आरो बेजों लोगोसे रायजो राजाखौबो आङो खुलुमनाय जासिहरग्रोबाय दानि सोरखार सालायनायावथ' आङो दानि रलिं गभर्नमेन्टआव थानायखौनो आं मोजां मोनो मानो होनब्ला दा लासैनो डेभेलपमेन्टआ फैगासिनो दंथ' हाखु दाखुथ' जाया नालाय बेनि थाखायनो आं दा बे रानिं गभर्नमेन्टखौनो आं मोजां मोनो आरोखि बेखौनो देरहासार जाजानायखौ आं लुबैयो आं दखानदार हिसाबै आरोखि बेनो थांनाय समनि माखासे सरकारा मोजां खामानि मावनो हादों ना हायाखै थांनाय सरकाराव आं मा बुंबावनो जेखुनु जाया बिसोरनि डेभेलपमेन्टखौथ' आङो सिगांनिफ्रायनो बांद्राय नुबोआखै मानो होनब्ला आं दानि रुलिं गभर्नमेन्टआव थानाय सोरखारखौ बांसिन साबसिन आरो हेफाजाब होनानै आं दानि मावनायखौ आरो आदब खायदानि मावनाय हिसाबै आं दानिखौ मोजां मोनो आरोखि नंगौ फैगौ 13 तारिख खालि जानो गोनां जि उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थिया गेजेराव साननैसोल'सै बारा गोबाव गैलिया बे समावनो आङो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे सान्तिपुर बाजाराव आं दंफैयो बे सान्तिपुर बाजाराव रायजो राजाफ्रा बे सान्तिपुर बाजारनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर
पार्टीनि बा सोर बिजाथिखौ देरहासार जाजानो लुबैयो रायजो राजाफ्रा जोङो मोनथिनानै लागोन। बे समाव जोङो सासे बिदाखौ बे बाजाराव जोङो लोगो मोननाय जादों। बे बाजारनिनो जाय बिदा, बे बिदानिफ्राय जोङो फैबाय थानाय बिसायख'थि, बे बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ देरहासार जाजानो लुबैयो बिथाङा, जोङो बिथांनिफ्राय जोङो मोनथिनानै लानो। नोंथांखौ सिगांनो बरायगोन। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लिखौ बिजाथिखौ होनोबाथ' जों मा होननानै बुङो, जेनेबा दाथ' रुलिं सरकार सोलिगासिनो ना, जेनेबा इउपिपिएलआनो दा इउपिपिएलआनो मथा मथि आं फैगोनखौ फैजानो लुगैदों आरोखि। देरहागोनखौ आसा देरहानायाथ' माने सरकारानो इउपिपिएलखा नालाय, इउपिपिएलआनो देरहागोन आं बेखौ आसा थिनाय नङा। आरोबाव जोङो सासे बिदानिफ्राय जोङो आरोबाव जोङो थानाय उफ्रा बिसायख'थि, बे उफ्रा बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ देरहासार जाजानो लुबैयो बिथांमोना, जोङो बिथांनिफ्राय जोङो आरोबाव जोङो मोनथिनानै लागोन। আহা 13 তাৰিখে ইলেকশ্যন হ'বলৈ গৈ আছে। এই ইলেকশ্যনত কোন প্ৰাৰ্থীক জিকিবলৈ লাগে? এতিয়াতো ইলেকশ্যন 13 তাৰিখে হৈ আছে। এতিয়া ৰানিং গভৰ্ণমেণ্টৰ আমাৰ ইউপিপিএল পাৰ্টি জিতিব বুলি আমাৰ আশা আছে, ইউপিপিএল আৰু বিজেপি। এতিয়া ৰানিং গভৰ্ণমেণ্টটো সিহঁতে যেতিয়া, মই এইটোৱে ভাবিছোঁ আৰু। আগৰ দিনত কেনেকৈ আছিলে, শান্তি আছে না নাই? এতিয়াতো বহুত শান্তিৰ কথা ক'লেতো আৰু এতিয়া ইউপিপিএল চৰকাৰত বহুত শান্তি আগত এনেকুৱা শান্তি নাছিল। এতিয়াতো বহুত শান্তি। আৰু আহা ইলেকশ্যনটো আমাৰ বিজেপি আৰু ইউপিপি চৰকাৰে জিতিব বুলি ভাবো আমি। দাদা, অহা 13 তাৰিখ নৱেম্বৰত ইলেকশ্যন হ'বলৈ গৈ আছে। এই ইলেকশ্যনত কোন প্ৰাৰ্থী জিকিব বুলি ভাবে? মইতো দোকান কৰা মানুহ, আমি সকলোৱে ভাল পাওঁ, সকলো মানুহ ঠিক আছে। এতিয়াতো মই ক'ব নোৱাৰোঁ কোন পাৰ্টি জিতিব। যেতিয়ালৈকে ইলেকশ্যন হ'ব তেতিয়ালৈকে গম পাম আমি। এতিয়াতো মই বজাৰ কৰি আছোঁ, বতৰটো মই নাজানো, বতৰটো কেনেকৈ চলি আছে। এনেতো আজিকালি দিনটো ভালেই চলি আছে। আগৰ দিনত কেনেকৈ আছিলে এই বজাৰত? আৰু আগৰ পৰা এতিয়ালৈকে ভাল আছে। এতিয়া প্ৰাৰ্থীত আছে এনডিএ হিচাপে ইউপিপিএলৰ পৰা নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম আছে, আৰু বিপিএফ পৰা চুদ্দু কুমাৰ বসুমতাৰী, আৰু কংগ্ৰেছৰ পৰা সঞ্জীৱ পোৱাৰী। এই তিনিজন প্ৰাৰ্থী কোন প্ৰাৰ্থী জিকিবলৈ? মইতো এতিয়াতো ক'ব নোৱাৰোঁ, ইলেকশ্যন হ'লে মই গম পাম কোন পাৰ্টি জিতিব। এতিয়াতো কাউণ্টিং হোৱা নাই, কাউণ্টিং হ'লে গম পাম কোন পাৰ্টি জিতিব, কোন পাৰ্টি হাৰিব। आरो जों गुबुन सासेनिफ्राय जोङो आरोबाव जोङो मोनथिना लागोन। কি কৰি আছা দাদা? এই যে বিজনেছ কৰি আছো, দোকান কৰি আছো। এতিয়া আহা ইলেকশ্যনত কোন প্ৰাৰ্থীক জিকিবলৈ ভাবে? এখন মই ভাবি আছো কাই জিকে, মানুহৰ মন কাই কি কৰে মই নাজানো। মোৰ হিচাপে মইতো বিজনেছ কৰি খাওঁ, এতিয়াতো শান্তি পাইছো, কোনো ডিষ্টাৰ্ব নাই বজাৰত। এখন ইলেকশ্যনত আগতো আছিল, কিন্তু এতিয়া আৰু বেছি হৈছে। আগতো আছিল, এতিয়া বেছি হৈছে। কিন্তু এতিয়া আমি কৈছো এখন কাই ক'ত ভোট দিব এইটো মই ক'ব নোৱাৰো ইণ্ডিভিজুৱেল ভাৱে। সেইকাৰণে ইলেকশ্যনৰ পিছতে কোৱা যাব যে কোন পাৰ্টি জিকিব, নাকি সকলোৰে সমান সমান আছে। মানে ইলেকশ্যনৰ কেম্পাছ কৰি আছে সকলোৱে, দুইটা পাৰ্টি যোদ্ধাৰ আছে। এখন কাই জিকিব এই কথাটো মই ক'ব নোৱাৰো। সেইকাৰণে ৰিজাল্ট পোৱাৰ পিছতে এইটো ক'ব পাৰিম, হয় নে নহয়? সেইটো এইখিনি কথাই আৰু মোৰ। আৰু বজাৰ ভাল আছে, বেচাখিনি এতিয়া অলপ ডাউন চিজন, নেক্সটত হ'ব, ঠিক আছে, কোনো ডিস্টার্ব নাই, শান্তি একদম, যিবোৰ টেনশন গেইয়া। আহা 13 তাৰিখে ইলেকশ্যন হ'বলৈ গৈ আছে। ইলেকশ্যনত কোন প্ৰাৰ্থী জিকিব বুলি ভাবে? যেটা রুলিং পার্টি আছে ওটা জিতিব নাকি না কি? এটা আপন কোন প্ৰাৰ্থী জিকিব বুলি? যেটা জিতিব ওটা আমি ভাল পাই, আর কি কম, যেটা জিতিব ওটা আমি ভাল। এতিয়া শান্তি আছে না আগত? শান্তি আছে, যেটা শান্তি আছে ওইটাই জিতিব। আগত কেনেকা আছিলে? আগত শান্তি নাছিল নাকি আগত? হয়তো আগতো শান্তি আছিল, এখনো শান্তি হব। आयं मा लादों? दै सामब्राम लानो नागिरदों। मा? ओमफ्राय मोनसे सोंथि, फैबाय थानाय बिसायख'थियावहाय बा इलेक्सनावहाय सोरखौ देरहासार जाजानो लुबैयो?
जोंहाथ' बे नांगोलखौनो मोजां मोनो हाग्रामा सारखौनो नांगोलखौनो मोजां मोनो जों सोलायाबो बेखौनो मोजां मोनो जोङो दे हा मा लादों नै माबासो मैगं थाइगं औ इलेक्सनाथ' जानोसै बारा गोबाव गैला औ बे इलेक्सनाव सोर बिजाथिखौ सोरखौ देरहाजानो कंग्रेस सोरखौ जोङो गेजेरावनो जायखिया थायो सोरखौ देरहासार जागोन अबे देरहासार जागोन जों मोनथियानो फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ देरहासार जाजानो लुबैयो नोंथाङा सोर बिजाथिखौ जोंनियाथ' ओरैनो इउ पि पि एल सरकारानो देरहाखागोन बेनोखा खाथां सियर 100% इउ पि पि एल सरकारानो ट्रेक्टर सरकारानो सियर सिगांनि समाव माबायदिमोन सिगांनि सरकारा माबायदिमोन आरो दानिया माबायदिमोन सिगांनि सरकारनि समावथ' बुंनो थाङोब्ला एसेबां मानि डेभेलप जायाखैमोन दा जोंनि सरकारा जिहेथु सोलायनायखौ लाबोबाय परिबर्तन लाबोबाय आरो डेभेलपआ बांसिन जाबाय आरो फरायसाफोरखौबो बहुद डेभेलप खालामबाय सोलोंथायावनो होन बिनिफ्राय आरो खेला दुलायावनो होन आरो फारसेथिं नायोब्ला न'खरनि समयसाफोरावनो होन हा हुनि समयसाफोरावनो होन गासैबो बिथिङाव लानानै चेन्जआव फैदों आरो सरकारा गोदान फैनाय लोगो लोगो नोंथाङा माबोरै इउ पि पि एल सरकारजों इउ पि पि एल नि माबाखौनो नैबे बिसायख'थि देरहागोन होनना नोंथाङा सानदों मानि जाहोन फुरा 100% सरकारा जे सरकारजों एलायन्स जायो गेलेयो बे सरकारा देरहायो 100% जायो 100% फुरा जागोन सियर खाथां इउ पि पि एल सरकारा